খোয়াইতলা শিক্ষক আরতি ব্লক বাই খবজাক ওয়ে সাম্পা সরাতি নং ওয়ার্ডনি বিদ্যামন সরদার গাमिनि बेमार मानजागै थै थांजाक बरम गोनां रतिरंजन देव बर्मानि माइख्लाय पान्दानि बागै बुबाग्रानि दागै मुंनो बरम रुवै नगो थाङै चुबा लायखा खवाइ डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट बरम गोनां राजेश त्रिपुरा खवाइ पलिटिकल डिस्ट्रिक्ट वर्किंग प्रेसिडेंट बरम गोनां तिरथिर देव बर्मा ब्लक वाइस प्रेसिडेंट बरम गोनां सुबल सिंह देव बर्मा वे साम्पा सरनि वाइस चेयरमैन बरम गोनां मानव देव बर्मा ब्लक कमिटिनि मेम्बार बरम गोनां मनोरंजन देव बर्मा तितिप्रा मथानि कुबुनि आदंसं हामबाय जोंनि मिडिया पार्सन संनो जों हायनो हाय दिनै तेसे सुबायना मा फैका तामनि हिमालय जों सिनि 26 आश्रम बारगिनो सिनि 26 आश्रम कन्स्टिट्यूशन सिम खबजा सिनि वेस्ट आपसरानि 3 नम्बर वार्ड अब प्रसाद बरि एबा लंगु तामनि हिनगो अर सिनि बरमना प्रतिरंजन बो थिथाङा बिनि साक ताकनाय बेमार मानजागो बागै बो थिजाका प्राय 6-7 मास धरे अब बेमार मानजाक बर्तमान सेकंड बर्षन बंगलु कुंगुल सुबा संबुल किता साले सारजा हाफेर जों बंगलु कुंगुल जों तिनि सिनि मथानि जों नागासन तान माने जों आजरा किता सुग्रिया बखा बावनो सामवा जों जागा कुबै कुमागे जों गरम तुजे माने तुबै मेन थाका गराव जों गरम आबो मागे जों तिनि नागासन हायफोनो जों आजरा खाइमि आफानो जों तिनि किसा बरम जों तिनि मथाना फैता जों गरम किसा सुबा सु फायना हिनै फायजा हामबाय आसनो सर इनके तामने बागै नरक चुबालाय ना मा फैगोन मिलाना मिडिया हामबाय दो दिनै जों सिनि ओबीसी पश्चिम चाम्पासरा अमो सिनि 26 आश्रामबारि सिनि ब्लक कमिटी लाइजाक जों दिनै सिनि पश्चिम चाम्पासरा निंगै जों सिनि तिप्रामा थानिंगै जों अर सिनि मामा रतिरंजन देव बर्मा थांनाय 1 तारिख थैका बुसकां रविबार बिनि अर सात दंनाय आबनो तिना जों किसिसा सिनि बुबाग्रा जेख्रुपानो नायो जों आबहाय किसा मिसा सुबाथुं सुबालायथुं नै आमथि जेखुनु श्राद्ध फांथु कायलाय पान्दा फांथु आमियासा फांथु आमथि रकम ओमफ्राय अमनि कायसा बिनि जोंनो दागि मानि बिनि हामजाक मानि मारिङि न सुंबर बिनि पश्चिम चाम्पासरानि इंगै सिंगर खायजाक सुबानान बाङि चिन मामानि बिनि कसला न ओमफ्राय चिन लगी बिनि दंग जोंगर आं डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट वर्किं प्रेसिडेंट बिथि देबबर्मा चिनि ब्लकनि वाइस प्रेसिडेंट दङ सुबल सिंह देबबर्मा चिनि वाइस चेयरमैन मेम्बार रक दंबायो दैबो चिनि ब्रह्मथानि जों दंगरो सेंग्राग्र ओंखाय जों अमनो तिनि जा मानतै जों खूब गोबां सुबालिया जों सुबाय मानिया माइरं रिखा दै फायगा जों आबा हायखाय बंनि जे श्राद्ध दंनाय आरो किसिसा सुबा मुंथुं नै जों अर सुबालायका ओंखाय आबनो जों तिनि अमो हायखाय सुबा मानि जों मिडियान बिसिंतै अब कुनुक मानि अब हाया जे जों अटर सुबा गाबोन निया कखमो कायसा मेसेज थाङो अमो हायखाय सुबालायखाय ते खरसा नुग्लायो ओंखाय आबो बर रं बिसिङो अब हाय खा बासाव जोंबो सुबा वाना किसा फांथु तो कायसा सुबा लायमानि हामजाक लायमानि आबोनो चिनि बिसिङो दफानि बिसिङो हामजाक लायमानि था लायमानि हानसानि मारियो जों द्रिक अमन बिसिंथिबो जों गाबोनो आसल नार काय आं आसु कलक खालिया आमबायदो चिनि मामानि बिनि खला खाकसांमा मानथुं दै अ पान्दाबो गाहामखाय लाय मानथुं